बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीनि बाखनाय जाथाव हाबा। इएम रनजित बसुमतारीखौ बिटिआर सरकारनि सासे गोख्रों दैदेनगिरि एबा मावफुं सोद्रोमाबो होननानै बुंनांगोन। इएम रनजित बसुमतारीया बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानाय सार्थनि थाखाय गोबां बिथिङाव खामानि मावगासिनो दं। नंगौ, 14 नं चिरांदुवार बियाबनि रायजो राजाफोरनि थाखाय थाद'नाय गैयै जौगानायनि खामानि मावबोबाय थादों इएम रनजित बसुमतारीया। दिनैबो थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय गान्धीबारि गामिनि रायजोफोरनो थाबायग्रा 1.5 किल'मिटार जानथायनि लामाखौ सेन्ट ग्रेभेल बाला अन्थाइ खोनानै होयो इएम रनजित बसुमतारीया। गान्धीबारि गामिनि रायजोफोरा बेबादि मददखौ मोननो हानानै गोजोननायजों साबायखर बावदों इएम रनजित बसुमतारीनिसिम। नोंथांमोना सेन्ट ग्रेभेल गारनानै होदों, मा फोरमायगोन समाव रायजो राजाजों? गिबियावनो जे खौरां बिजों नायगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय। दा बे समाव जोङो गोबाव समनिफ्रायनो जे लामा जे ग्रेभेल थरसेबो बे जायगायाव गारनाय जायाखैमोन। जे 14 नं चिरांदुवार बे ब्लकनि सिङाव थानाय जे थाइखाजरा बिसिडिसिनि आन्दाराव जे रानिपुर गान्धीबारि गामिया जे दिनै गोबाव समनि उनाव दिनै सार जे रनजित बसुमतारी बिथांनि अननायाव दिनै जोंनि रायजो राजानि खावलायनाय बायदियै जे दिनै गान्धीबारि गामियाव जे ग्रेभेल लाबोनानै गारना होफैदों। जोङो दा साननिसिम जे बे हाबाफारिखौ मावनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। बेसे गोलाव ओरैनो? दा जोङो ओरैनो बे लामाया खमैब्लाबो 1.5 किल'मिटारसो जागोन। दा बियो सिगांनिफ्रायनो जे थांनाय जे 17 बोसोर जे सरखार खुंलांनाय जे गोजाम सरखार जे बिथांमोनाबो बे समाव जोंनि बे लामाखौ नायस'नाखैमोन। दा बे हिसाबै जे खोनाय जायैलाय जों बेखौ सारखौ खावलायबाय थानाय हिसाबै दिनै फार्स्ट टाइम जों बेखौ जारिमिन बायदि बुंनांगोन। माने बेखौ जिबनावबो ग्रेभेल थरसेबो बेवहाय गोग्लैफेराखैमोन। दिनै फार्स्ट टाइम बाहाय दिनै बे खोनाया जागायदों आरो बेनिखायनो जोङो साननिसिम रोजा रोजा साबायखर जासिनाय जाबाय। रनजित बसुमतारीया नोंथांमोननि गामि ओनसोलाव बा बे ओनसोलफोराव माबायदि जौगानाय खामानि मावदों? रायजो राजा हिसाबै नोंथांमोना माबायदि नुदों खामानि मावनायखौ? दा बिनि सायाव माखासे बुंनो थाङोब्ला जाय जायगायाव मावदों बियो मावनाया बबेबा दालां लामा बेफोरखौ मावना होदों। दा माखासे समाव जोङो खावलायबाय थादों, बेवहाय एसे लेट जानायनि जाहोनाव जों गाज्रिबो मोनाखै। जों सारनाव माखासे समाव थांबाय थादों। जों बेवहाय सारा जागोन बुंबाय थानायलाय जोङो खननै खनथामसो थांनानै बे सारा खोथा होनाय बायदि दिनै मावफैना होनाय जादों आरो जोंनि जायगायाव। फैगौ बिसायख'थिया गेजेराव खुंफुंजा इएम रनजित बसुमतारी बे ओनसोलनिनो सासे बिजाथि, बिथांखौ फिन देरहाफिनजानो लुबैयो नामा? निस्सय जोङो जुदि रायजोनि थाखाय जुदि मोजां खामानि मावोब्ला जोङो इयुनावबो जोङो रायजोनि जानानै जों बयबो खौसे ओंखारनानै बिथांखौनो मदद खालामफिनगोन। जाबाय।